गुड मर्निं लोगोफोर गोजोन फुंबिलिनि गोजोन हामलायनायजों लोगोसे दिनै गोबां दुखुनांथाव खोथा आरोना जोंहा जयपुर गामिनि रनजित बाबा बिथाङा मैया थांनाय मोनायाव रुंसारि जानानै थांबाय। जाहाथे बेयाव जोंनि जयपुर गामिया गोथै गारनाय हाबाफारियाव माबायदि दैदेनलांगोन जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासे नायलांबानो जाबाय। आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय फारि फारि देखायलांबाय दं। दा आङो दंफैयो दे जोंहा आमाय रनजित बाबा जाय बिथाङा शिव मन्दिरनि सासे बाबामोन आरोना बेनिनो मन्दिराव दंफैयो। आं गिबियावनो मन्दिरनिफ्राय देखायलांगोन। नैबे जाहैबाय आमाय रनजित बाबानि मन्दिरमोन आरोना। नै दा मानसियाथ' रुंसारि जाबाय नालाय बेनि थाखायनो माने मन्दिरनि दरजाखौ मारिना दोनबाय आरोना लोगोफोर। नै बेनोमोन मन्दिरा। बेनिफ्राय नैयाव आमाय रनजित बाबानि बाथौमोन आरोना नै बेयो। बेनिफ्राय दाथ' जेनेबा मानसियाथ' गैला, बिनि उनाव मा खालामनाय जागोन जाहाथे साननैसो उनाव नायनोसैना लोगोफोर। बिदिब्ला जोङो ओरैजाय मन्दिरनि उन साइडखि थांनि दै। नैफोरो गुटे मन्दिरनि न' गोजामोन आरोना लोगोफोर। नै बेफोरो गुटे सारि राउन्ड मन्दिर गोजा। नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय। नै इफोरो गासिबो माने आमाय रनजित बाबाया गावनि खामायनाय बा बेमारफोरखौ सिकित्सा खालामनायजों लोगोसे गरसे गरनै रां मोननानै बिथाङा नैबे मन्दिरनि गासिबो न'फोरखौ लुदोंमोन आरोना लोगोफोर। नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय। बेबो मोनसे फुजा होग्रा न'मोन आरोना इयो लोगोफोर। नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय। बे गासिबो फुजा होग्रा न' दै लोगोफोर। नै नायना लाबानो जाबाय। ओरैजाय नै ओरैजाय सिगांखैबो दं, सिगांखै नायलांनि। बेखौथ' सायाव थिं होनाय जादों आरोना लोगोफोर, नाथाय मानसियासो रुंसारि जानानै थांबाय। नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय। नै बेफोरखौ माने बिथाङा कमप्लिट खालामनो हादिया आरोना लोगोफोर। रुंसारि रनजित बाबाखौ नायनो थाखाय गोबां मानसिफोर जमा जानानै दं दै लोगोफोर। जाहाथे आं नोंथांमोननो देखायलांनि। बिदिब्ला लोगोफ्रा नायलांबाय थाबानो जाबाय। नै ओरैजाय गुटे माने रुंसारि आमाय रनजित बाबाखौ नायनो थाखाय दंफैयो आरोना। नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय। नै ओरैजाय बिसोर गुटे माने बाबाखौ नायनो थाखाय फैदों आरोना लोगोफोर। नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय। ओरै गोबां मानसिफोर दं दै। आं ओरै सिगांखै देखायलांबाय दं। नै ओरैजाय दा बर्थमान गोथैखौ दिहुनथ'वाखै, सिङावनो दंथ'यो आरोना। नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय। माने ओरैबायदि मोजां मोनोमोन मिथिबायना जोंहा आमाय रनजित बाबाखौ। बिनि थाखायनो माने एकदम लैहोर लैहोर फैदों आरोना मानसिफ्रा। नै ओरैजाय नायबानो जाबाय। ओरैजाय गुटे मानसियानो गोजा। नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय। नै गोबां मानसिफोर दं आरोना। नै बेनिफ्राय ओरैजाय नैखे संनाय खावनाय सोलिदोंमोन। संनाय खावनाया मोनखांबाय आरोना बावनो थाखाय। ओमफ्राय नैयाव रेडि खालामना दोनदो। नै ओरैजाय नै नायना लाबानो जाबाय। बेफोर जाहैबाय बावनो थाखाय नैयाव बेबायदि ओंखाम बेदर बायदिसिना संना दोनदो आरोना। दा जेनेबा बावनो जाथ'वाखै, मानसिफोरखौ एसे नेदों, न'खरनि फिसाजोफोरखौ नेदों आरोना। बिनि थाखायनो माने बर्थमान जोंहा बेबायदि संनानै दोनथ'दो आरोना। बेनिफ्राय नै ओरैजाय जाहैबाय। नै बेखौ गोथैखौ बेयाव दोनगोन आरोना। गोथैखौ बेयाव फुथुगोन, फुथुनानै बेयाव नियम बायदिसिना खालामगोन। बेनि थाखायनो बेबायदि दाराखौ बना दोनथ'दों, जाहाथे गोथैखौ दिहुनथ'नाय जाथ'वाखै दै लोगोफोर। बेनिफ्राय नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय। ओरैजाय गुथे माने मानसि गोजा आरोना। नै ओरैजाय नै नायना लाबानो जाबाय। गुथे मानसिफोरानो गोजा। नै ओरैजाय गुथे माने जिरायनानै बर्थमान नेबाय दं आरोना। ओरैजाय नायना लाबानो जाबाय। ओमफ्राय ओरैजायबो नै गुथे मानसिफोर दंजोबो आरोना। नै नायना लाबानो जाबाय। बेनिफ्राय नैबेथ' बाख्रिमोन। नैयो बे बाख्रि आरोना लोगोफोर। बेनिफ्राय नै ओरैजाय मानसिफोरा बर्थमान दसे नेबाय दं आरोना। नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय। नै ओरैजायबो दं। नैबे बाथौ आरोना, गुबै बाथौ। जोंथ' बाथौ हारि नालाय बेनि थाखायनो बाथौआ जोंना गोनांथारखा आरोना। नैबेयाव बाथौ दं। बेनिफ्राय जोङो सिङाव हाबलांनि दै। गोथैखौ बबे जायगायाव दोनदों नायहैनि। नै ओरैजायबो मानसिफ्रा गुथे जिरायना दं आरोना। नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय। नै गोथैखौ बेयाव दोनदो आरोना, जि खोबनानै दोनदो। नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय। बर्थमान बेनिफ्राय दिहुनथ'वाखै आरोना। नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय। बिदिब्ला आङो मोखांखौ एसे देखायनि दै। नायना लाबानो जाबाय लोगोफ्रा। नै बेयाव फुथुना दोनदो आरोना। बर्थमान बायह्रायाव दिहुनथ'वाखै, दसे उनाव दिहुनगोन।
नैबे रुमावनो दोन्दोंमोन आरोना आमाय रनजित बाबाखौ जाय बिथाङा शिव मन्दिरनि सासे बाबामोन बेयावनो दोन्दोंमोन आरोना बिनिफ्राय दिहुननानै नैयाव बर्थमान दोनथ'बाय गोथैखौ लाबोबाय आरोना लोगोफोर नैबे बैसाङाव बहायनानै ओंखाम दौनाय जेसेबांखि नियमफोर दं गासैबो बेयावनो खालामनाय जागोन आरोना लोगोफोर नायना लाबानो जाबाय लोगोफ्रा লাষ্টত মোৰ দেই এখন মই মানে মই একেলগে বছৰে একেলগে মাছ পুৰি ভাত খোৱা মইহে আছো ইয়াত এটা তাক অকলে খোৱাম মই লগত খাব নাপাওঁ অকলে খুৱাই দিম লাষ্টত খুৱাই দিম মোৰটো không qua bên mình được rồi. दिमोन आरो सानसे समाव नैबे बिथांजों जोंहा आमाय रनजित बाबाया जोंनि जयपुर गामियाव माबायदि रायजो राजाफोरखौ मोजां जाना थानाय समाव सिकित्सा होदोंमोन बा रायजो राजाफ्रा आमाय रनजित बाबाजों माबायदि मिलायनानै दंमोन जाहाथे नैबे आदानाव फंनैसो सोंनानै मिथिना लानि आंनिनो आमायानो जायो जोङो उन्दैनिफ्रायनो लोगो मोनबोनाय आमाया दा बुंनो थांब्ला बहुद गोलाव जोंखौ उन्दैयाव आमाया एन्जर जावनायनिफ्राय लानानै माइ खनसायनायनिफ्राय लानानै जोंखौ लोगोआव लांफायोमोन आरो जथेस्थ' गामिनि मानसिखौ बेराम आजार जानायाव सहाय सुजुग खुंबोदोंमोन सोरनिबा गथ' लोमजानाय सोरनिबा बिहामजो लोमजानाय सोरनिबा न'खराव लोमजानाय बेफोरखौबो बियो लोमजानाय साजानायखौ नायबोदोंमोन गामिनिल' नङा गुबुन गुबुन दाब दाब जायगानिफ्राय बेमारि थाफैनायफोरखौ बे आमाया मन्दिराव फाहामना हरदोंमोन दा दिनै आमाया रुंसारि जालांबाय जाहाथे बिनि जिउआ गोजों सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हाथों बेखौनो जों रायजो राजाया गासैबो आर'ज गाबदों बिथांनि जिउआव राय गोजों गोलाव जानानै थाहैथों सोरगोफुरियाव मोजाङै थाहैनो हाथों आङो माथो बेसे गोलाव बुंबावनो आं बेखिनिखौनो बुंनानै फोजोबथ'नाय जाबाय आरो मोनसे खोथा आदा आंनि बे भिडिअ नायगिरि लोगो बिथांमोना जाहाथे जोंहा आमाय रनजित बाबा जाय बिथाङा शिव मन्दिरनि मोनसे समाव बाबा महरै दंमोन नाथाय दिनै रुंसारि जानानै थांबाय बिथांनि मुङाव भिडिअ नायगिरि रायजो राजा बा लोगोफोरखौ बिथांनि मुङाव माबा मोनसे आर'जफोर गाबनो बुंहरनाय थागोन नामा आदानिफ्राय औ बेथ' जोंनि बाथौ समाजाव मोनसे नियम दङ जों दा बे आमायखौ जेब्ला जोङो सारादु माबायो बेयाव जिमानखिनि फैसा दान सिखारो बेखौ जों मोनफ्रोमबो बाथौआव जोङो आनसलिकआव लानानै जोङो आनसलिकआवबो हरो गामियावबो थायो बेजों लोगोसेनो जोंनि बाथौ जिखिनि सिबियारि बाथौसा बयबो आमायनि नामाव बे रुंसारिखौ नुनानै बे भिडिअनि जुगिदि बे इउटुबनि जुगिदि जाहाथे बयबो माने आशीर्बाद हरो जाहाथे बिथांनि जिउआ सोरगोआव मोजाङै आलो गोजोन थाहैनो हायो बेखौनो आङो गुरैयै खावलायनो थाबाय गोजोननाय थाबाय दे आदा नैबे आबौआ जाहैबाय मिसिं समाजनि मानसि नाथाय दिनै मिसिं समाजनि मानसि जानानै दिनै नैबे आमाय रनजित बाबानि रुंसारिखौ बिथाङा मानि थाखाय बिदाय होनो फैदों जाहाथे बिथांनिफ्राय जों एसे मिथिना लानि তাত আপুনি এখন ঘৰৰ কিবা সম্পৰ্ক হয় নেকি এটো বাবাইটো বড়ো আছিলে আপুনি মিচিং তাৰ মাজত আপোনাৰ কিবা সম্পৰ্ক আছে নেকি তাৰ বিষয়ে কিবা ক'বনে আপুনি নিশ্চয় সেইটো মোৰ ডাঙৰ সম্পৰ্ক যেহেতুকে তেওঁৰ দেউতাক অকমান জোৰকে ক'ব হা অকমান স্পীডকে ক'ব ডাঙৰকে তেওঁৰ দেউতাক ককাই গজেন মোৰ দেউতা জ্যেষ্ঠ পুত্ৰ অৰ্থাৎ তেওঁ কামৰূপৰ পৰা আহি পেলাই ইয়াতে আমাৰ দেউতাই তেওঁ পুত্ৰ হিচাপে তুলি লৈছিলে সেই সূত্ৰে তেওঁলোকক ইয়াত মাটি বাৰী দি থ'লে
আৰু এই ৰঞ্জিত তেওঁৰ একমাত্ৰ ল'ৰা আছিলে এই সময়ত মোৰ লগত একেলগে ডাঙৰ হোৱা মোতকৈ 8-10 বছৰ ডাঙৰ একেলগে মহ চৰাইছিলোঁ এতিয়া আমি একেখন ঘৰৰ কাৰণ যিহেতুকে তেওঁৰ দেউতাক আছিলে মোৰ ডাঙৰ ককাইদেউ আছিল ओंखाम दौनाय हाबाफारिया जोब्बाय दानिया माने रुंसारिखौ बिदाय होनायनि सम आरोना लोगोफोर बिदिब्ला लोगोफ्रा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय एसे जों खालामनो रायजो राजा आफागोन राजखान्थिगिरि जानानै धर्मनि मानसिफोर धर्मनि बोरै होदोंमोन जाहाथे बोर होनाय बायदि गोदो रायजोआव अर लगायजेनबाय आरोना लोगोफोरनै ओरैजाय नायना लाबानो जाबाय नैबे फिसाला गेदेर बेनिफ्राय नैयो सेकेन्ड फिसाला आरोना सानैल' फिसालामोन बिथांमोना ओरैजाय सावनो फैग्रा मानसिफ्रा सावनाया जोबजोब्बाय आरोना लोगोफोर 3 घन्टासो नांबाय बेलासि जालायलायबाय दै नै नायना लानि टाइमखौ 2:19 जाबाय जोङो बेनिफ्राय माने सावखांनानै ओंखारलांजोब्बाय आरोना लोगोफोर इयाव मोनसे नियम दं बेखौ नायना लानि गोथै सावखांनानै थाङोब्ला जोङो बेबायदि अन्थाइ नारजि माइरं बेबायदि अरगारनानै थांनाय नियम दं आरोना गोथै सावनायनिफ्राय बेयाव माने नारजि अन्थाइ माइरं बेबायदि अरगारनानै सावखांना थांनायाव मोनसे नियम दं बेखौ बर्तमान खालामगासिनो रायजोफ्रा ओरैजाय देउरि बिथांमोना ओरैजाय दं आरोना नै सासे ओरैजाय नारजि अरगारदों नियम खालामदों आरोना जोंहा गोथैखौ सावखांनानै दुगै लोबै न' स' लिरस्रांनानै मोनसे बेयाव फिथाइ सामथाइ जानाय लोंनाय मुवा होनानै मोनसे तिलनिखौ होआलासिनो बेयाव मोनसे फोथारनाय जोंहा हाबाफारि दं जाहाथे बेयावनो न'खरनि गासिबो सुबुंफ्रा बेयाव हान्थु खरायनानै खुलुमदों आरोना नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय जोंहा बे हाबाफारिखौ दिनै होनायनि उनाव जोंहा तिलनि बा दसा बेबायदि थाया उनाव माने माब्ला हायो मराखामखौ होनाय जायो आरोना दहाखौ नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय लोगोफोर बे न'खरनि गाहाय मानसिफोर आरोना ओरैजाय नायना लाबानो जाबाय नै ओरैजाय ओंखाम बेदर बेनिफ्राय फिथाइ सामथाइ जुमाय गय फाथै जरा माननि थाखाय रां बेनिफ्राय ओरैजाय साथि नैजाय धुप बेनिफ्राय नैजाय काहानि थोरसि बेबायदि होनानै माने गोथैखौ दिनै तिलनि माने तिलनिखौ होयिनि थाखाय दिनैनो जोंना जयपुर गामिया बेयाव फोथारनाय हाबाफारि मावखायो आरोना बेनि उनाव जोङो दसाखौ माब्ला लायो दिनै दसेनि उनाव सावरायगोन फुंनिफ्राय सिखारनानै जोंहा आमाय रन्जित बाबा जाय बिथाङा शिव मन्दिरनि सासे बाबामोन बिखौ सावनो थाखाय जगार होनायावनो सावनायावनो बिनि हाबाफारिखौ मावनायावनो गोबां गोबाव जाबाय आरोना सानसे जालायबाय लोगोफोर बेनिफ्राय आं दा आंनि फोथाराव जोगोनार गायना दोननाय जोगोनार बागानखौ नायनो होनना फैबाय आरोना लोगोफोर बिदिब्ला जोङो जोगोनार बागाननि नुथायखौबो एसे नायना लानोसै दे लोगोफोर आं बेखिनिखौ एकदम ओरैजाय नारा सावनानै ओरैजाय नै लोगोफोर नायना लाबानो जाबाय ओमफ्राय ओरैबो नै
इनिफ्राय नै ओरैबो नायदै लोगोफोर नै इनिफ्राय ओरै सिगांखैबो नायनै इफोरो माने गुथे नारा सावनानै आं जोगोनार बेगर गायना होजोबदों आरोना लोगोफोर नै ओरैजाय गासिखौबो नायना लाबानो जाबाय नै ओरैजाय नै एकदम बिगासेसो गायना दोनदो आरोना नाथाय मोसौखौसो मा खालामगोन मिथिला आरोना दासिमबो जेवरा दुमनाय जायाखै बेबायदिनो दिनै एसे बेखौ मावहां गाबोन एसे बेखौ मावहां माने खामानिया पुरा थालांबाय दं आरोना जोगोनार गायनाय एरियाखौ गासिखौबो बेरा दुमनानै दोनजोबनोसै आरोना लोगोफोर बेयावबो बेबायदि जावग्लिनानै जोगोनार गायदों आरोना लोगोफोर इनिफ्राय नै ओरैजायबो सिगांखै नायनि दै इनिफ्राय नैयावबो मोनसे नै बेबायदि गायना दोनदों नै दासिमबो रज'थ'वाखै आरोना माला रज'गोन मिन्थिया हायाबो गोरानसो जालांबाय माथो लोगोफोर दिनै एकदम मिन्थिबायना लोगोफोर माने भिडिअखौनो बानायनो हायाखै माने स्टरेज फुल जानानै डिलेट खालामबाबो जायाखै इनिफ्राय माने गुथे एप्सफोरखौ डिलेट खालामनानैसो दा आङो गोदान फोथारबारियाव फैनानै भिडिअ खालामफिनबाय आरोना लोगोफोर नाथाय भिडिअआ माबायदि जाखोथाय मिन्थिला भिडिअखौनो माने फुरा बानायजोबनो मोनाखै आरोना एसे बानायबानो माने अफ जायो एसे बानायबानो अफ जायो स्टरेजआ फुल जाना दंमोन आं गोबां डिलेट खालामबाय अब्लाबो माने गुथे एप्सफ्राव माने एमबिफ्रा जाजोबना दं आरोना लोगोफोर 128 GB ल' नालाय बेनि थाखायनो माने गुथे 128 GBआनो माने आइफन स्टरेजआव फुल जाना दंजोबोमोन बेनि थाखायनो आं एप्सफोरखौ डिलेट खालामनानैसो दा मोनाबिलि समाव फोथाराव फैनानै आरो भिडिअ खालामफिनबाय आरोना लोगोफोर भिडिअआ माबायदि जाखो मिन्थिला अब्ला लोगोफोर भिडिअखौ बारा गोबाव खालामबाय थाला भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो कमेन्ट खालामदो आरो जुदि नोंथाङा आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव बोरैबा हाबफैफ्लांदोंबा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै गोजोन्थों।